हेल' लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो। आंनि बड' लेंगुवेज जिके इउटुब चेनेलाव फिन गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दङ। थ' आंबो मोजाङैनो दङ। थ' लोगोफोर, नोंथांमोना जुदि फार्स्टआवनो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब, भिडिअ मोनसे लाइक आरो बे भिडिअखौ माबायदि मोन्दों, हेल्पफुल जादोंबा अन्नानै कमेन्ट आरो लोगोसे शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। थ' लोगोफोर, जों दिनै नायनो नागिरदों भारत हादरनि माखासे बाथ्राफोरनि सायाव। भारत हादरनि गाहाय खनियारि मुवाफोरा जाबाय फारियै बक्साइट, खैला, कपार, सना, सोर थामहिनबा लहा, मेंगानिज, पेट्रलियाम, जिंक, सेहा, रुफा, एसबेस्टस, इउरेनियाम, थरियाम आरि। नेक्स्ट, नेसनेल पार्क आरो जुनार थानाय हाग्रामा ओनसोलफोर। भारत हादरनि थामहिनबा भारत हादरनि वाइल्ड लाइफ सेंसुरिस: मानास national park, Jim Corbett national park, Dudhwa national park, Hazaribagh national park, Kaziranga national park, Namdapha national park, Kanha national park, Simlipal national park, Shivpuri national park, Nokrek national park, Keibul Lamjao national park, Nagarhole national park, Indravraha sanctuary, Dachigam sanctuary, Dhant bird sanctuary, Mudumalai sanctuary, Periyar game sanctuary, Sariska sanctuary, गिर हाग्रामा, पालामाव टाइगार प्रजेक्ट आरि। थ' बेफोरनो जाहैबाय भारत हादरनि नेसनेल पार्क आरो जुनार थानाय हाग्रामा ओनसोलफोर, थामहिनबा wild life sanctuaries in India. Thank you very much for watching. Love you all.